हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावनाय थाबाय नै दिनै जोङो इउक' बेंकआव थांनो ओंखारदों सिलापटाराव आङो इउक' बेंकखौ नुफेराखै माने नै लोगोनि न'आवनो दंफैयो आङो मैयानिफ्रायनो जों दा थांनो ओंखारबाय लोगोफोर नायलांदो इउक' बेंकखौ आं नुफेराखै दिनै मा जायो थांग्रोनोसै आं बेयाव चेक सिमफायहैनो नागिरदों लोगोफोर दे दायो माबाफोर मोनसेसो जाहोनोसै आं इनो लोगोखौ बिदिबा स्टार्ट खालामनोसै आं भिडिअखौ लोगोफोर सानैबो सेम साख्रि मावो आरो साख्रि मावखायोबा जोङो दानि जुगावलाय सोर ओरैनोथ' थायोना लोगोफोर दानि जुगाव रावबो ओरैनो थानाङा लोगोफोर माबा मोनसेबा फिसा फिसौ माबा नाजानांगौ मावनो आंबो ओरैनो थाया नङा दे बिदिबा लोगोफोर स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ हेलौ आंबो गेमस्रिनि हेलौ दायो डिपुआव हाबबाय लोगोफोर थाव एसे सोलांसै स्कुटियाव नैबे रेस्टुरेन्टावनो जोङो जाफैबाय थायो लोगोजों आंजों चिकेन चावमिन चिकेन राइस गासैखौबो मोनजायो आरोना जों जाफैबाय थायो सानैजों masih moजां नुदों जायगाखौ साफा नुखायो बिदिनो देग लाबाथाय बिराद साफा नुयो नैखि हाब नै बबेजों नायलाय गारिखौ नाय मोनबाय लोगोफोर नै बेनो जाबाय इउक' बेंक Nih, udah pas udah mendengar. Oke. नै मालाय फैसा लाना फैबाय पार्टि मोनजासिगोन मोनबायथ' बेसेबा गोबाव खस्थ' खालामनासो मोनबाय बेखौबो थांलाय फैलाय मोनबाय जेने गरनैसो मोनबाय दे लोगोफोर गरनैसो ड्रेसफोर गाननो थाखाय मोनबाय नै लोगोफोर बेखौनो लासाबबायबाय फैसा एसे मोननायजों खुगाखौ गोदै खालामनो थाखाय हा